खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो खनसेबाव दिनैहाय डक्टर सांग्रां ब्रह्म सारनिनो मोनसे भिडिअ लाबोनो सानदों आं। बे भिडिअआनो जाहैबाय 14 चिरां बावहाय केन्डिडेटआ जों खोनानायाव साथाम जानानै दं। मुखे मुखेसो दे खोनानायाबो थाखानाय नैबे मोनसे बाथ्रायासो एसे साननो गोनां जानानै फैदों जे 14 चिराङावहाय 14 चिरां दुवाराव दिनै सासे इएम दं बिथां रनजित बसुमतारी आरो बिथाङाबो एलाफेसा मानसि नङा, सानसे समाव हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामनाय मानसि। दिनै बै व्यक्तिजों जयनिं जायालाफानो दिनैहाय बै सुबुंफ्रा बै मानसिफ्रा दिनैहाय डक्टर सांग्रां ब्रह्मजों मानो इउपिपिएलनि आर'नाइ बा इउपिपिएलनि मानो माला गानखो आरो बावहाय जों दिनैनि दिनाव गोबां जायगायावनो खोनायो एमसिएलएफोरनि आखाइनिफ्राय आर'नाइ गाननायखौ जों नुनो मोनो। मानो बे जायगायाव जों मिस्टार फेरेंगा बिथांनि आखाइनिफ्राय गाननायखौ नुनो मोनाखै? जों एसे साननो गोनां। होनबा दिनैहाय बावहाय फेरेंगा हिसाबै बिथाङा फिला गोबां गाज्रि जानो थांगासिनोबो दङ आरो जागोनबो बायदि नुहुरदों। जिहेतु सासे एमसिएलए दिनै बावहाय मोनसे बे दैजोंनो दिनैहाय रायजो राजाफ्रा माइ गायो, आबाद मावो गोबां रायजो राजाफ्रानो। थ' दिनै बिखौ डक्टर सांग्रां ब्रह्म सारानो दिनैहाय मावनानै हैबाय। थ' बावहाय गोबां मानसियानो गोबां खोथा बाथ्रा बुंहरनोबो हागौ दे। बावहाय सिदा सिदि बाथ्रा आं हले बुंखायो दिनै फेरेंगाया मोजां खामानि मावैखायनो दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मजोंसो दिनै आर'नाइ गानहैदों। मानो बेखौ एसे साननानै नायोब्ला मोजां जाहैगोन। होनबा दिनै फेरेंगा बुन बायदिनो बावहाय टिकेट होयोबा इउपिपिएलआ बेसेबां खहा जानो थांगासिनो दङ आंनि हिसाबाव, आंनि नुनायाव दिनै फेरेंगामोन बायदिया इउपिपिएलनिफ्राय बियो दिनै पार्टिनिफ्राय बियो टिकेट मोनैया रोखा जानायखौ जों नुनानै दङ। थ' आं मोनसे भिजुअलखौ रायजो राजानो मोनसे खोन्थानानै होग्रोनि दिनै सोरजों जयनिं जादों। नैबे मोनसे क्लिपखौ एसे नायना लायोब्ला आरो साबसिन बुजिसिनबावगोन। आं डक्टर सांग्रां ब्रह्मनि माखासे जयनिं जानो थांनाय भिडिअ फुटेज बेखौ एसे नायनानै लानि। बिपुल बसुमतारी, अमृत बसुमतारी, एलियन बसुमतारी, गेरेमसा बसुमतारी, नार्जारी, बिदाव बसुमतारी, सुत्रधर, अरां, जय, कमला, सुत्रधर, बिजय, थारैनो नोंथांमोना गासिबो नुबाय जानांगौ। बावहाय आं बुंलायनांगौनि खुनु गोनांथि गैला होननानै आं सानदों। खारन रायजो राजाया दिनै गोदान मोखांखौ नायनो लुबैदों। सासे एमसिएलए बा इएम 14 चिरां दुवारावहाय पार्टी दोलोनिफ्राय बिथांमोना गोदानै मोखांखौ लुबैदों बा सासे केन्डिडेट गोदान महरै लुबैदों। होनबा दिनैहाय फेरेंगानि मावनाय खामानि मावनायफ्रा मोजां नङा। दिनै बेफोरावबो मोनफा मोनफा फोरमा जानो थांगासिनो दङ। थ' दिनै बिथांनोलाय खुगायाल' लेब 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 बुंगोन। बिथाङा सोरखौबा दिनैहाय माबा मोनसे पार्लारनि माखासे बाथ्राखौ लानानै बियो दिनै खन्थाइ सुजुनानै फोसावनो हायोब्ला जों खन्थाइखौ लिरनांगौ आरो मेथाइखौबो लिरनांगौ, खनहोलांनांगौबो हायोबा आंनिब्ला खन्थाइ सुजुनांगौ बा जेरावबो बिथिङाव थानांगौ। नाथायबा जोंनि बे मिस्टार रनजित बसुमतारी बिथाङा दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम, लाजिथाव बाथ्रा। थांनाय बै समाव बियो जेला रायजो राजाजों मोनसे फोसावदिं ना केम्पेइन समावहाय मा बाथ्रा बुंदोंमोन बेफोरखौ जों बावाखै। बेफोर रेकर्डआ जोंनाव दं, बेफोर रेकर्डफोरा जोंनाव दं आरो आंनियावल' नङा गोबां रायजो राजानाव दङ। दिनै नोंथाङा बुंदोंमोन फेरेंगामोन बायदिया बेफोरनि माबाफोरखौ लाखिनो हायाखै। नोंथाङा बुंदोंमोन जे जायफोर एनडिएफबिनि जानानै थैनाय व्यक्तिफोर बिथांमोननि न'खराव साख्रि होगोन होननानै। साख्रिनि खोथायाथ' बाद दोन, साख्रिनि खोथायाथ' बाद दोन। मोनसे कम्पानियाव जोंनियावहाय नैबे धालिगावफोर बायदियावहाय
बावहाय मानो सोना होनो हायाखै मानो होनो हायाखै नोंसोर बुङोब्ला फेरेंगामोन बायदिया बुङोब्ला जोंनि एनडिएफबिनि जायफोर मुंख्लं जानानै थांनाय नखरनि मानसि बेयावहाय जुदि एसेसो माबा मोनसे मावना जानायनि राहायाथ' मोनगोन ना दिनै बेफोरखौथ' खालामना होनो हायाखै नोङो हायाखै बेफोरखौ दा बेफोरखौ बुङोबा फेरेंगाया लाजि मोनगोन बे अफ्रियालाय माथो फेरेंगाखौलाय आंखौलाय मानो बिदि बुंबाय थादों बिदि साननो हागौ न' लाब गैया बाथ्रा जा खोथाया सैथो बेखौ बुंनो थांगासिनोबो दङ आरो बुंगोनबो दिनै डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दिनैहाय मोजां खामानि मावदों बि हिसाबैसो दिनैहाय बिखौ रायजो राजाया बिजों दिनै जयनिं जानो थांगासिनोबो दङ आरो मोनसे क्लिपखौ खोन्थाग्रोनि बिनि उनाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ बुंबावगोन बे क्लिपखौ एसे 1 मिनिटल' दै बे क्लिपआ बारा गोलाव नङा बेखौ एसे नोंथांमोननो खोन्थानि आं सांग्रां ब्रह्मआ नोंथांमोननो बेबायदि हाबाखौ मावनानै होदों फैबाय थानाय समाव जिहेतु सांग्रां ब्रह्मनो मा नोंथांमोननि हेफाजाब नांगौ जायोब्ला नोंथांमोना हेफाजाब होनो सानो बस जों बिराद जानजि खाफ्राखाबाय बेखौ खुनु खोथा गैया भाई बिथां सांग्रां ब्रह्मनि थाखाय जों जानजि खाखाबाय जों रायलाय खुमा खांखाबायबो बिनि फारसे दा बेखौ जेबो सोंनांगौ खोथायानो गैया थरबैसे गामि दं बेयाव बाहायथ' 17थानि बारबाबो फेलेब फेथेब 17था बे बान्दोआव 17थासो गामिया बेनो आरो बे चिरां दुवाराव सासे इएम दंमोन नोंथांमोना खावलायदोंमोन नामा बे बान्दोनि जेंनाखौ बानायनो थाखाय बे फेरेंगाराव बिथां फेरेंगाराव जोङो बान्दो रेजिस्टार जानायाव जोङो खनले थांदों जों जयन्त सारनावबो थांदों दा बाहाय जोङो 8-9 बारसो जादों थेवब्लाबो लोगो मोना अब्लाबो जोङो बे बान्दोखौ रेजिस्टार खालामनायाव जोङो थाखा फैसा गारनानैब्लाबो दा दिनै जों रेजिस्टारखौ खालामनो हादों दा बिथाङा हरद'वाखैमोन दा खालामनो हाबाय आरोखि रायजो राजाफ्रा गासिबो गोजोनबाय बिराद गोजोनबाय रायजो राजाफ्रा खारन आंनो दायित्व लाखायो बे बान्दोआव आंनो सान हर खाथि फैयो बेखिनियानो आरोखि दिनैहाय मोनसे बाथ्राया थिग सोरनो होगोन भटआखौ बे बाराव साननो गोनां बे नैबे मोनसे खोथायासो बिराद साननो गोनां जानानै फैदों दिनै फेरेंगा थासेयावबो सासे इएम थासेयावबो मानो दिनै बे अपेननो मिडियाफोरनि सिगाङाव मानो बेखिनि बाथ्राखौ फोरमायखो अपेनलि जों दिनैहाय सार सांग्रांनि थाखाय स्रोदैबो सावरायलायखाबाय बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो होनबा जोङो दिनैहाय मोनथिनानै मोनो जे बावहाय सोरबा खाम्फायानो होन सोरबा रनजित बसुमतारी देरहानाय नङा दिनै बिथांमोना टिकेट होगोन होनायालाय इउपिपिएलआ सोरबा सासेनो साथामनि गेजेराव सासे सोरनोबा होगोन नाथायबा रायजो राजाया लुबैनाया सोरखौ लुबैदों डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौसो लुबैदों खोथाया नंगौना नङा रायजो राजाया दिनै स्रोदैबो सावरायलायखुमागासिनो दं दिनैहाय बियो मोनसे खामानि मावनानै हैदों रायजो राजानि थाखाय सुबिदानि थाखाय दिनै बिथाङा इएम जालायनानैबो सासे इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरो बे सान्तिपुर एरिया बा गोबां हायानो बेथिंजाय फरेस्ट लेन्डआवनो गोग्लैजोबो रेभिनिउ एकदम फरेस्ट लेन्डआवनो गोग्लैजोबो होनबा दिनै बिथांमोननि खामानिखौ मानो मावना होनो हाया गावनि डिपार्टमेन्टआवनो गोग्लैयो मोनसे ड्रेन रायजो राजाया दिनैहाय दै नङाब्लानो भुटाननि दै अखानि दै नङाब्लानो बे खोन्दोनि मानसिफ्रा दैया एभेलेबेल जाया अखानि दै मोनबासो बिथांमोना माइ गायनानै बोसोरसेनि आबादखौ दैखोना लानो हायो दिनै बेफोरबायदिखौबो सुबिदाखौ खालामनानै होआखै गावनि समस्थियावनो रायजो राजाया मा दुख सुखआव गोग्लैदों दुखुनांथावना बेफोर दुखुनांथावना जानानै दङ जों लुबैदों जों बुंगोन जों जाखौ सैथो जा बुस्थुखौ जों मेगनाव नुदों बेखौ बुंगोन दिनै सांग्राङा मोजां खामानि मावदों जों बेखौ बाख्नायगोन सोरबाया साननो हागौ जे बे इउपिपिएलनिफ्राय माबा मोनसे मोनबाय नामा खिन्थु आं इउपिपिएलनि आर'नाइबो गानाखै आङो जेबो मोनाखै आंनो नाङा आं जेरै दं बिदिनो थागोन आरो बिपिएफनिफ्रायबो माबा मोनदों नामा बिदि साननो हागौ आं बिपिएफनिफ्रायबो जेबो मोनाखै आर'नाइबो गानाखै जेबो मोनाखै आं जेरै दं बिदिनो थागोन आरो एपिबिनिफ्रायबो माबा मोनबाय नामा बियो होननानै खिन्थु आं एपिबियावबो जयनिं जायाखै बिपिएफआवबो जायाखै इउपिपिएलआवबो जायाखै आं रावजोंबो जाथ'वाखै आं दङ बिदिनो गेजेरावनो दं दिनैहाय इउपिपिएलखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन आं दाबो बुङो कय एकजन लिडारनि थाखाय आं माखासे बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों दा दिनै खोथायै खोथा
डक्टर सांग्रां ब्रह्म सारा जुदि खामानिखौ मावोबा रायजो राजाया 100% बिनो भटखौ होगोन आरो देरहाबो होखागोनबो जेरैबायदि खामानि मावदों दिनै फेरेंगामोन बायदि बेफोरबायदिखौ मावनोबो हायाखै सोरबाया दिनै फेरेंगाजों थाफाबाय थानानै माबा मोनसे मोनदोंब्ला बे आलादा चेप्टार बेया गावनि व्यक्तिखौ आरामसे नायलांनो हादों मोजांबो जादों फेरेंगाखौ थगाय थसिनो माबा मोनसे गाव जे फेदेरना लानो हादों आरो न'खरखौ फेदेरना लानो हादों जि क्राइसिसआव गोग्लैदों जि अबस्था क्राइसिस ओरैबायदि क्राइसिसआव गोग्लैनानै दङ बे क्राइसिस जानायनि खारना जाहैबाय प्रमद बर'नि थाखायनो जों बेखौ दिनै डायनामिक लिडार होननानै बुङो दिनै जोंनि बिटिसिआव मानो एफाराब क्राइसिसआव गोग्लैदों मानो खारना मा जादों मानो थाखाय बेफोरबायदि क्राइसिस जोंनि चिरां बायदियाव एमएलए दङनो माबा माबि दङ गोबां सानै दङ लिडारफोर दिनै मानो क्राइसिस मानो एफाराब क्राइसिस गोबांनो लिडारफोर दं जेबो गैया जोंनि बे चिरांल' नङा बाक्सा उदालगुरि ओरैबायदि क्राइसिस बाजाराव हाबब्लानो थाइसे गथा गोग्लैदोंब्ला बेखौ उफाय गैया खनफिननो गोनां जादों दखानदारफोरा दिनैहाय मैगंखौनो फाननो हादलाया जाय मैगंखौ दिनैहाय 10 थाखायाव बायनानै लाबोयो बावहाय 20 थाखायाव फाननो गोनां जादों मा 20 थाखा 50 थाखासिम फाननो गोनां जादों दखानदारफोरनि आखायाव दिनैहाय जेबो गैया दिनै माबोरै जागोन बेफोरो माबोरै क्राइसिस अबस्थायाव गोग्लैदों जोंल' नङा गोबां मालिकफ्रानो जायनि जाहोनाव दिनै बिल मोनसेबो होनो हायाखै बिटिसिनि जाखिनि बाजेट फैनाय बेफोरबो दिनै बेक जालांफिनो मानो खमायफिनदों रांखान्थियावनो होन माबा माबि बिथिङावनो मानो खमायफिननो हमदों सार प्रमदा एसे सानोब्ला मोजां जागोन आरो डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथांमोन बायदि एकदम खामानि मोनसेबो मोजां मावनो हायि बेफोरनि थाखायनो आरो बिलफोरखौ मोजाङै रानना होनो हायिनि थाखायनो दिनैनि दिनाव बे क्राइसिस अबस्थाया गोग्लैदों जोंनि बिटिसिआव बे क्राइसिसआ दिनै नोंसोर दुरबलता नोंसोर जेरैबो उइक नोंथांमोना दिनैहाय स्टेट गभर्नमेन्टजों माब्लाबा खोमा हाख्ला जादों माब्लाबा आथिं आखाइ दानस' जादों हरजोबदों बिनि थाखाय बिनि दाया सोर नोंसोरनो जाजोबनानै दं दा दिनैहाय मोनसे गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ दिनैहाय नोंखौ माब्लाबा खोमा हाख्लाबगोन बावहायबो नों येस फारसेजों हादों बेयावबो येस फारसेजों आखाइ फारसे दानस'दों बेयावबो येस आरो फारसे दानबावदों बेयावबो येस आथिङाबो दिनैहाय लासै जों मा अबस्थायाव गोग्लैनो हमदों जोंनि बर' जाथिया जोंनि बिटिसिया मानो बेफोरबायदि जानो हमदों मानो एफाराब क्राइसिसआव जों दिनै सासे दैदेनगिरिनाव आफादनिनो सासे दैदेनगिरि EM लाइफआव केस गानो कोर्ट गानो थाखाय दिनैहाय उकिलफोरनो फैसा हरनो हायाखै दिनैहाय आं बेसेबां आंनि गोसोआव अर जोंखांदों अर खामदों बेफोरबो मोनफा प्रब्लेमा जायनि जाहोनाव दिनै जोंनि सेंग्राफ्रा हाजिरा मावनानै जानानै आगोर मोना 2-3 हाजार दिनै आं सासे एडभकेटनो होनो हायाखै बेबो सोरनि थाखाय नांदों बे केसा सोरनि थाखाय जानांगोन NDB आफाद गैयामोनबा बे केसा जानो नाङामोन जों थानांनाय नङामोन जोंनि सासे EM लाया दिनै 2-3 हाजार थाखाखौ हरनो हायाखै गामियाव आङो हावलाद लानानै 5% ब्लाबो आं दिनै हावलाद लानानै बिखौ आं दिनै हरनांदों दान मोननैनि थाखाय आं दिनै बुंनो गोसो गैयामोन रागाबो जोंखांदों दिनै फेरेंगामोन बायदिखौ फेजेननांगौसो 14 चिराङाव बिथांमोन बायदि थायोब्ला UPPLआ माब्लाबा गाज्रि अलखदाव गोग्लैगोन आरो बेफोरबायदि मानसिफ्रा थानानै UPPLखौ गोख्रों खालामनोबो हाया बरंस बुंजाबायसो थागोन बखिजाबाय थागोन जों दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों जायनि जाहोनाव दिनै UPPLनि मेम्बारफोरा दिनै गोबां बाथ्राखौ बुंनो हमदों UPPLखौ सोरनि थाखाय बुंनो हमदों साफा EMफोरा दुरबलता मोनसेबो गोख्रोङै मोनसेबो गोरायै गाव दायित्व लानानै मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया दिनै सासे डक्टर सांग्रां ब्रह्म सारा दिनैहाय मा बिबान दं ना EM ना मा बिलाय बहानि थाखा मोननानै मा खामानि मावना होनो हानो जाखिनि रायजो राजानि दुख सुख रायजो राजानि जाखिनि प्रब्लेम बेखौ नुनानै दिनै बियो
खामानिखौ मावनानै होदों नोंसोरबायदि EMआ दिनै बेफोरबायदियाव पार्सेन्ट बिबानो मोनो नोंसोरो आंनो एथ' पार्सेन्ट नांगौ एथ'खिनि खामानिखौ नोंनो होगोन पार्सेन्ट होगोन नों बे पार्सेन्टजों नोङो मावना होनो हाया नामा नों मा खय लाख थाखा थांनाय नोंसोरबायदिनो जों नुनानै मोनदों जोंनि मेगन सिगाङावनो नोङो दिनैहाय क्ररपतिनि मानसै नङाब्ला नों न'आव मा दं जायोमोन जेबो गैया जों बुंनो थाङा बेखौ दे जाथोन माहाजोन जाथोन नायथोन NDFBनि सोद्रोमाफोरखौ नाय अफ्रिखौ दा नाय अफ्रिनि गथ'फोर दं सेंग्राफोर दं बिसोरखौ नाय मानो नाया गावखौल' सानबा जानाय नङा दिनै बै NDFBनि सेंग्रा गथ'फ्रा दिनै रिस्का सालायनानै जाना दं लाजिनाय मोनाखै नोंसोरो लाजिनाय मोनाखै दिनै सोरनिबा न'आव फुटारनि सिखा गंसे लानानै हाजिरानि मावहैना जाहैनो गोनां जादों लाजि मोनाखै थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि